दिनै फुंबिलि 10:30 समाव ढेकियाजुलियाव डकायत खालामनो नाजानाय जाथाय जालाङो। जाथायनि सायाव मिथिनो हानाय बादिब्ला ढेकियाजुलिनि लिलि सार्भिस स्टेशनाव डकायत खालामनो फैनाय 3 सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय 3 सुबुंनि मुंखौ ढेकियाजुलि माजरौमारि नाहरबारि गामिनि 21 बोसोर बैसोनि दिब्यज्योति राभा, ढेकियाजुलि माजरौमारि गामिनि 25 बोसोर बैसोनि सबिन राभा आरो 3 नं रङागरा गामिनि 22 बोसोर बैसोनि इब्राहिम आली होनना मिथिना मोनो। हमजानाय 3 दुथां डकायतनिफ्राय गंसे 9mm पिस्तल, गरसे गोथां गुलि, गंथाम मबाइल फन, गंनै नम्बर गैयै पालसार गारि हमनो हाफायो। गुबुन फारसेथिं साननि समावनो बेफोरबायदि डकायत खालामनो नाजानाय जाथायनि सायाव ओनसोलनि सुबुङा गिखांनाय सोमजिदों।